थांफैदोलाय दे उन्दुदो आफाया गस्ला लाबोगोन होननाया माला लाबोगोन दे नों बांद्राय सानबाय थानाङाना नोमफाया लाबोगोन होनबाय नालाय लाबोखागोन आयो दे उन्दुदो दा नोमफाया फैबा फोजागोन आं मिथिबाय जागोन दे गस्ला दुर्गा फुजानि आयौ बाला उन्दुनाय मानि गस्लाल' गोसोखांबाय थाथारसै बिफाखौ फन खालामनानै सोंहरथारनोसै आं मानि गोबाव जादों बियो फुङावनो ओंखारलांनाय मानसिया दाबो फैनोनो रोंला बहा दंमारो मानसियालाय माथो फनबो थिखोआ मा होननानै आं दावसो देलायनि फनखौ रिसिभ खालामबावनांगौ जाखो खम नेगासिनो दङ बिसोर आंखौ दा आं मा मोखाङै न'आव नुजाहैनांगौ जाखो फुजानि मुङाव मालाय बयबो गस्ला होजोब्बाय न'नि मानसिफोरनो आंहाल'सो होनो हायाखै फिसाजोनो होनाय खोथा बायदियै आं फिसाजोनो गस्ला हैनो हायाबा माब्रै नुजानो आं फिसाजोनि सिगाङाव माब्रै नुजाहैनो आं अब्लाबो दावसो देलायनो खोन्थाहरनोसै नामा आं नाथाय बेनोबो मा होनना खोन्थानो बेबो बांद्राय बुजिनोनो नागिरा हेलौ ओइ बमब्र नों मानो दाबो फैयाखै दे हनै थाम्फै देलाया नोंखौ नेगासिनो माला आफाया गस्ला गोदान लाबोगोन बेखौल' बुंगासिनो आं माने खामानिया एसे बेस्थ' जादोंमोनलै होमबा नों गस्लाखौ बायासै आरो बायनो टाइमखौनो मोनासै दे जेबो नङा दाबो फैफिनदो आरो न'आव गाबोन फुङावनो बायहैनोसै दे जागोन दे ओरैनोबाबो थाम्फै देलाया उन्दुखाबाय गाबोन थाम्फै देलायखौ लानानै बायहैगोन जागोन दे दावसो देलायखौथ' आं जेने थेने थगायबाय नाथाय फिसाजोखौसो आं गाबोन मा बुंगोन आखायाव फैसायानो गैया नांगौ समावसो फैसा थाखाफोरखौबो मोना नांगौ समावसो दरमाफोराबो जाया मबाइलखौनो फाननोसै नामा जियानो जादोला मबाइलखौनो फानहैनोसै आं गस्ला बायनो फुजा जानो आन्थाथ' मोनगोन बिसि फिसाया खुसि थाबानो जाबाय दे आंनो जेबो नांलाया बमरुमाया दिनै दाबो फैयाखै ना फैसाफोरसो मोनाखै फैसा थाखानि खोथाखौथ' बमरुआ आंजों रायलायानो फैसा मोनाखै बायदि मोनदों आं थाम्फै देलायनो आंनो माबा मोनसे बेबस्था खालामनानै बायनानै होनोसै आं बमरुखौ नेबाय थाबा जानाय नङा बेबो मालाय थाबालाय होखायो गैयाबालाय बबेनिफ्राय मोननानै होनो बमरुमाया मालाय बेनिखायनो आंनो माबा मोनसे खालामनोसै आइला जामाइला आंनि खर'आव मेलेम गैयालासिनो थांनानै दं आं बिराद डेन्जार माथो आंलाय हैद बिदि दुगाना लाबा जानाय नङा डक्टरा बुंनाय बायदिब्ला जुदि आंनि खर'आव मेलेम गैया होननानै मिथियो साइन्टिस्टफोरा रिसार्च खालामनो आंखौ लांफैगोन होननानै बुंदोंना ओरैनोबा आंनि आखायाव पावारबो गैया बोरैबा साइन्टिस्टफोरा आंखौ रिसार्च खालामनो लांफैबा जुदि प्राइम मिनिस्टारानो जुदि अर्डार होयोब्ला मा जानांगौ जाखो खर'आव मेलेम जेरैखि जायाबाबो सोनानै लाफिनथारनांगोन नङाबा जानाय नङा मेलेम गैया होननानै आंखौ मानसिफ्रा इलेक्सनाव भटबो होनाय नङा आंनो बेनिखायनो थांनानै थिगसे मेलेम जानायनि बुस्थु बायहैनोसै आं जानाय नङा बिदि खर'आव मेलेम गैयालासिनो आङो जेरावबो गिदिंनो हानाय नङा साइन्टिस्टफोरनि नोजोराव गोग्लैबा प्राइम मिनिस्टारनि नोजोराव गोग्लैबा आंखौ रिसार्च खालामनो अर्डार होबा मा जानांगौ जाखो आंनि खर'खौथ' बिसोर बेखेव नायथारगोनलै जानाय नङा बिराद मेलेम भरा जानायनि बुस्थु बाहायनोसै आं दिनैनो बिनि उनाव जा होगा देखा जायगा आइला जामाइला फावगालाय माथो दाबो सफैयालाय दखना नांगौ नालाय फाग्लिनोलाय फैदों दे एसे गोबाव खालामो नामाब्रा आइ दङना आइ थाबा जानला मानला ओंखारबोनो हाया आच्छा बारु थाइबानि लारु नै आं नोंनो दखना लानानै फैबाय बारा दामि नङा दे दखना बिदनसो जेबो नङा दे नों आंनो दखना होफैबाय बेनो आंनि थाखाय थोजासे हरदो दखनाया ने एमाव राजा दा फनाव रायलायगोन दे नङाबा आइया आंखौ बे मोनाबिलियाव बहा थांदों होननानै नागिरलायगोन आच्छा बारु थाइबानि लारु आं खिरखिनिफ्रायसो बारना नोंखौ लोगो हमनो फैदों थांनोसै दे आं थांदो आंबो न'आव दिनै थाब थांनांगौ अके बाय मोनसे दायथ'आ जोबलायबाय दा न'आव दखना नागिरनानै दावराव दावसि खालामनायासो जारला जासिगोन ना बेसोरा दावखा राजायासो अफ्रि रानिजों दखना सिखाव होननानै बुंजालायबाय आंनि थाखायनो दाबा न'आव मा जानानै दङ गोजौनि बिगोमायासो मिथिसिगोन आरो बेनिखायनो जा हगा देखा जायगा न'आव थांनानै महाभारत जादों ना रामायण जादों एसे नायहैनोसै बिना टिकेटावनो फ्रियावनो आच्छा बारु थाइबानि लारु गासैबो प्रटिनानो दंजोबो माथो बेवहायलाय लानानै थांजोबनोसै आं गासैबो प्रटिननि बुस्थुखौनो जाहाथे आंनि मेलेमा थाबनो रज'फिननाय बायदि माबायदि मेलेम गोमाब्रबलायनाय जाखो बे आंना
बिखुनजोनि खोथा सानै सानैनो मेलेमानो गैलायलांला नामाब्रा आंनालाय आंनाबो बिखुनजोआ डेन्जार मोजां नालाय गोसोखांफ्लांबाय थायो आच्छा बै मोनसेखौबो लानि र' बै मोनसेयाबो माथो मेलेमनि फिक्सार दंलायोलै बेखौ जानानै सानसेयावनो मेलेम फैहोफिनो आं मानि मेलेम गैया बे आंनि खर'आव ओइ दखानि बै मेलेम जानाय गासैबो बुस्थुफोरखौ हरजोबलाय आंनो जेसेबां दाम दामनि दं गासैखौबो हरजोब नोंनिसो गोरोन्थि ना आंनिसो गोरोन्थि जाहोना मा जाखो रावनिबो नङालै गोरोन्थिया थांदो न'आव थांदो नैबे मोखांखौ लानानै आंनि गोसोखौ लानानै बोरै थांनांगौ जाखोब्रा आं न'आव दिनै आं न'आव थाङा सोर नों हा सोर नों आंखौ दम होफैबाय थानाया आं दम होआखैलै सार एसेबां हराव नोंसोरबायदि मानसिया गोलैसोना थानायखौ गाज्रि नुयोना बेनिखायनो थांदो न'आव थांदो आंबो थांनोसै ओरैनोबा दिनै बिख्रि फाथियानो बारा जायाखै बिख्रि जायाखै नामा मा नांगौ नोंनो फैसासो नांगौ नङा होमबा फैसानि थाखायनो जों खस्थ' खालामो फैसानि थाखायनो जोङो मानसिफोरजों थगायजायो बाहायजायो मानसिखौ थगायो उदैनि थाखाय खालामनांगौ जायो सार होमबा नो फैसा नो लाला बे फैसानि थाखायनो जों मालायनि गुलामबो खालामनांगौ जायो मालायनि खोथाबो खोनासंनांगौ जायो सिखावबो खावनांगौ जायो बे फैसानि थाखायनो बुलाय सोलायबो जायो गोसोफोराव दुखु दाहाबो होलायनाय जायो बे फैसायानो गासैखौबो हालाय हाफाय खालामो नङा होमबा नो लां फैसाखौ ओरैनो जासिदोंबा लानाया दङ नाथाय उनाव बिफिनबालाय मानो बिफिननांगौ जाखो बिफिना बाप्रे बेथ' नारजि बुदांसो मानो लामायाव गोलैसोनानै थाखोब्रा बेलाय नो बाबु लांफै फैसाया नो आं होबाय जेब्ला आं लाबाय दै ला दे आंनो नांफिना बे फैसानि थाखायनो दिनै आं बिदि अबस्थायाव दं दे होमबालाय बाप्रे नारजि भाई माब्रै जाखोलै नारजि भाई गासिबो गलमाललै गासिबो गलमाल सिखारदोलै नारजि भाई नों जौ फेदोंलै मानसिया आं न'आव दोनहैनोसैथ' नोंखौ दिनै आं न'आव थाङा देलै सिखारदो नारजि भाई बिदि हरफोराव गोलैसोनानै थाजायालै जोंफोरबा बेलेगमोन नोंसोर बायदिया समायालै नारजि भाई गासैनिबो थैया एखे नोंनियाबो आंनियाबो दिनै आं बेवहायनो थागोन बमब्रमा सन्थलाया मोनसे खोथा बुङोना बे फैलाव अख्राङानो जोंनि न' बे हायानो जोंनि बिसना होननानै अब्लालाय माथोबाव बेनिखायनो आं बेवहायनो थानोसै नाङालै नारजि भाई आनो मानसिफ्रा भिडिअ खालामलाबायगोन ओरैनो इउटुबारफोरा एसे एसेयावनो भिडिअ आपल'ड होनो नागिरो भिउसनि थाखाय लामायाव गोलैना थानायखौ नुबाथ' नोंखौ सोरबा भिडिअ खालामनानै हगारगोन ना दा नारजि भाई नोंखौ न'सिम दोनना फैनोसै आं थाङालै दिनै आं न'आव थांनो गोहोआनो गैया मानोब्रा मानो माने मा होननानै थांबावगोनब्रा ना गोरोन्थिया आंनिसो ना गोरोन्थिया हाफांनिसो आं जेबो बुजियासै नारजि भाई न'खराव फिसा फिसा जाथाया जाखायोलै हौवा हिनजावनि गेजेराव नांलाय खमलाया थाखायो बिदि होननानै जों गावखौ बेलेग जायगायाव हगारसारना होबा जाया जोंनि दुखु सुखुखौ मालाया मिथिबा जोंखौ हेफाजाब होफैया उल्था मिनियोसो आरो इउटुबारनि नोजोराव गोग्लैयोबा भिडिअसो खालामजागोन थौ थांनोसै नों थांलै आं थाङा माबाफोर जादों नामा जानाया ना बेनोथ' बेनिसो गोरोन्थि ना आंनिसो गोरोन्थि दे नारजि भाई सिखारदो आं नोंखौ न'सिम दोनना फैनोसै दिनै आं बेवहायनो थागोन दिनै आं मिथिंगाजों रायलायगोन मिथिंगायारिजों आं दिनै गोरोबनानै थागोन नारजि भाई न'खरनि मानसिफोरा नोंखौ नेगासिनो दङ बियो आरो फुजा बोथोर सफैगासिनो बोथोराबो बांद्राय बाहेरायाव बिदि थाबाय थाजाया नों मा बुजिनो आंनि दुखुखौबो सोर बुजिनो नारजि भाई बमब्र नों न'आव थांदो थां दिनै आं न'आव थांनो हानाय नङा नारजि भाई नोंहा मा दुखु जादों बेखौथ' आं मिथिला नाथाय आं बेखौ मिथिबाय जे नोंहा न'खराव माबा मोनसे जादों बेखौथ' आं जेबो हेफाजाब होनो हाला थेवबो लोगो हिसाबै आं बेखौ बुंगोन न'आव थौ बमब्र आंखौ टेनसन लानाङालै आं दिनै न'आव थांनो हानाय नङा जेराव गोजोन गैया बेवहाय आं बोरै थांनांगौ जाखो नों थांदो थां नारजि भाई आंबो जुदि नोंनि अबस्थायाव थानायमोनब्ला नों आंखौ बिदि हारसिं गालांनाय नङामोनब्रा बेनिखायनो आंबो नोंखौ गालाङा थौदो न'आव दोननानै फैनोसै नङाबा जोंहानाव थौ जोंहानाव जुदि न'आव थांनो बादोंबा
आच्छा दे। आच्छा नारजि भाई नों बेवहायनो दसे थाथ'नो हागोन नामा आं बै दखानाव थांनानै फैनि मा दखान दं बेवहायलाय बेवहायथ' मबाइल दखानसो नुहुरदों आं मबाइल दखानावनो एसे थांनानै फैनि माने आंना मबाइला गाज्रि जादों बे मबाइलखौ हैना फैनि आं नों थाथ' आं मैगंखौबो बेयाव दोनलांथ'नोसै दे नोंल' मोजाङै थाथ'बानो जाबाय जागोन दे मा मैगं आच्छा आच्छा मबाइलनि माखासे फांसनफोरा मोजाङैनो दङ फंबाय जेबो गाज्रि जायाखै थिगानो बिराद मोना जाथारबाय माबार दाम दरफोरखौ मिलायदो आदा मबाइलाथ' एसे गोजाम जाबाय बेनिखायनो जों 5,000ल' होनो हागोन 5,000ल' औ आदा 5,000ल' बायफिननांगौबाथ' माथो 5,000निबो बारा बायनानै लानांगोन जियानो जाथोंसै न'खराव फैसा होनो हाबानो जाबाय दे 5,000खौ हरबानो जागोन आच्छा दे हापां मानो बिदि खालामखो नों आंखौ मानो आं नोंखौ बेरायनो लाङैखौनो नों इसिबां गाज्रि मोनबायना थफिराम बायदि मानसिखौसो मोनबायना नों आंनि अननायखौ नेवसिना नों थफिरामजोंसो लोगो जानो सानबायना जामायला ओइ नारजि भाई मा गल' गथ' हारसा गथ' बायदि जानानै दङब्रा न'आव थांनो रोङाखै नामा दिनै आथिङा मा जादों आथिङा रोदा सुदों नामा दिनै आथिङावबो रोदा सुदों गोसोनि बबेबा खनायावबो रोदा सुजोबदों मा जानानै थाखुमायोब्रा नारजि उदां नोंखौ लामायाव बिदि लोगो मोनगोन होननानै मालाबाबो सानाखैमोनलै आं आच्छा दौ न'आव दोनैनि आं नोंखौ न'आव थाङालै आं दिनै आं न'आव थांनो गोसो गैया मानि थाखाय न'आव थांनो गोसो गैयाब्लाय थौ ना माबाफोर जादों न'खराव आं थाङालै आच्छा थाइबानि लारु बुजिबाय आं थारमाने न'खराव संख्रि बानलुनि अनगा बेलेग माबा माबि जाबावदों आरो ना जाखायो गासैनिबो न'खराव जाखायो मिन्थिलालै अमा राजा आंनिसो गोरोन्थि ना बिनिसो गोरोन्थि आं नोंखौ सिगाङावनो वारनिं होखायोमोनलै गावखौबो दाफोथाय आरो गावखौबो दाफोथाय होननानै मानो होनोब्ला जोङो गुबुननि अनगा गावखौ बांसिन सिनायो नङा होमबा थ' गावखौ सिनायनाय हिसाबै जों बेसेबां थगायसुला बेखौ जों मिथिखायो नङा होमबा बेनिखायनो दानि जुगाव गावखौबो दाफोथाय आं रावखौबो थगायाखैलै आं मिथिखाबायलै नारजि उदां नों मा जादों बेफोरखौ टेनसन लायो नामा थौ बहाबाफोर स्राय गिदिंना फैनोसै ओरैनोबाबो आंनि खर'आव मेलेमानो गैयानो डाक्टरनाव थांनानै फैदोंमोन आं मेलेम गैयानो आंनाव मेलेम गैया मेलेम गैया माथो बमब्रबोलै बमब्र बे मबाइल दखानाव थांथ'दोंमोन आं मबाइल गाज्रि जादोंना बेखौ फाहामहैदोंमोन नारजि भाई थुदो थांनोसै बहा थांनो नारजिया दिनै न'आव थाङानो बेनिखायनो जोंनाव लांनो सानदों आं आच्छा न'आव थांनो गोसो गैमारथारला होमबा नों नारजि सोंबाय थानांलाब्रा माखासे खोथा थायो थ' नारजि आं नोंखौ न'आव लानानै थांनोसै अमा राजा जोंखौ दोनलांदोब्रा आं दिनै गारि लाबोआखै न'आवनो दोनबोदों आच्छा थाइबानि लारु जागोन दे जोबोद दुखु मोनबाय दिनै नोंसो आंखौ दख'ना सिखाव होननानैबो बुंलायबाय हा नोंखौ दख'ना सिखाव होनाखै आबा नों मालाबा दख'ना गाननानै मोसालाबायो नालाय नोंखौ लांदों नामा होननानै सोंदों आरो बे दिनैनिल' खोथा नङा आयै न'आव माबा मोनसे गोमाबा आंखौसो सिखाव सानखायो आं गोसोमखाय आंखौ सिखाव सानो नामा हाब नोंल' गोसोम नङा ना आबा हनै हांगारि आयाबोथ' गोसोम सिखावा गोसोम गुफुरजों खोथा गैया आबा अब्लाबो नोंसोर आंखौ सिखाव सानो मावा आबा नों दख'ना नुबाय बायदोंमोन नामा आंलाय मानो नुनांगौब्रा दख'नाखौलाय आंबो नुवाखै बाजै दख'नाखौ नोंसोर रावबो नुवाखैबालाय बे दख'नायालाय आथिं गोनांथां माथां बहा थांनांगौ जाखो दख'नाया दहायनो दंथारोमोन ओमफ्राय दसे उनाव आं नायफिनबा दख'नायानो गैया आंनो दख'ना नांगौ एफा दख'ना दङ बे गांसेल' दख'नानि थाखाय गाबो नामा आंनो नांगौ बे दख'ना माब्रै दख'ना गोमालायनाय जाखायो रावबो दावराव दावसि खालामनांला गाबोन अजानाव थांनानै सोंहैनोसै आं अजानाव सोंहैनोसै आं सोर खावदों सोर फाफि गियान गैया लानानै थांदों बे दख'नाखौ गाबोन फुङावनो अजानाव थांनानै सोंहैनोसै आं ओंखाम जानोसै दे हराबो बारा जाथारबाय आच्छा थाइबानि लारु आला दा मा जाबावनांगौ जाखोब्रा आया जुदि अजानाव थाङो अब्लाथ' अजाया आंखौ खोन्थाथारगोनलै अजाया नाम खोन्थाया खाथि खालानि मानसियासो होननानै बुंगोन टेनसन गैया नारजि उदां नोंनि बेफोरबायदि गोसो उदा जानायखौ नुनानै आंहासो बोरैबा मोनफाबायलै बोरैबा मोनफादोंबा गाबदोब्रा गाबनो हाथ'आ र' ओरैनोबा आंनि खर'आव मेलेम गैयानो डाक्टरा खोन्थाखादों आरो मेलेम खालि खालामनानै लाथ'आ गाबथ'आलै आं दासान्दि आच्छा बार' थाइबानि लारु बमब्र मा खबरलाय दङलै गेजेरावनो माबोरै सोलिदों खामानिफोरालाय प्राइभेट खामानियालाय बोरै सोलिनांगौ जाखोब्रा खामानि मोनबासो थाखा खामानि मोनाबा गैया
निउस एसे एनै मोनबासो मोनबाय थाइसे थाइनै नङाबा गैया। बेनोथ' नेसनेल निउसाव खामानि मावनायबासो मोनसे बाथ्रा जागौमोन। बेयानो जादोला दे सलिनो आन्थाथ' जागासिनो ना। जागासिनो। मोजांनि बाथ्रा। आच्छा नारजि बुदां मा न'आव थांमारला होमबा नों? थाङालै न'आव थांनो इसेबो गोसो गैया आं। हाफांजों नांलायदों नामाब्रा? हामालै मालायनि खोथाफोरखौ बिदि सोंनो डाइरेक्ट जोंहानाव लादो दे। जोंहानाव थांदोब्रा नारजि मा होनो? आंखौ जेराव लाङो बेवहायनो थांगोन। दिनै न'आवल' थाङा आं। नांला दे जोंहानावनो थांथोंसै। आच्छा थाइबानि लारु अमर मोनावनो थाहैदो दे होमबालाय दिनै सानसेखौ। नोंनाव थाङोबा नों बायदिसिना सोंबाय थागोन बेनिखायनो आंनावनो थाथोंसै। आच्छा बारु थाइबानि लारु। बे नारजि बुदा मानो फन थिखोआखै दे आरो मानो दाबो फैयाखै बियो? आंहा खोन्थानो लुगैनाया हामथारला टिकेट दानखाबाय थाइलेण्डआव थांनोसै होननानै। फनबो रिसिभ खालामला माला आं सोरनो सोंबा मोनगोन दे? सोरहानाव थांथावथाव बेलाय? बेथ' रावनावबो थाङाहाय। बिनि लोगोफोरखौबो बांद्राय मिथिलायलाङाना आं। ना सोरबा सिख्लाफोरनावसो दंहैयो बेलाय? बाला सोरबा सिख्लाफोरजोंसो लाइन मारिहैयाखैथ'। सोरनिबा लजिंफोराव थांनानैसो थायाखैथ'। जौ लोंलायहैदोंहाय बे। उन्दुनो हानाय नंलाहाय आं दिनै बियो आंनि फनखौ रिसिभ खालामागौमानि हरबाय थाजागोन आं फनखौ। मानो फन रिसिभ खालामाखै बियो? हरबायानो थागोन आं दिनै। रिसिभ खालामागौमानि हरबायानो थागोन। आयौ बाला फनानो सुइस अफसो जाबाय माथो। आं हले गिनायसो मोनबायहाय। माबाफोरसो जाबाय नामाबाल? हे थोद बेफोरबायदि सानजायाहाय। मबाइलानो थैनासो थाबायनो बेना। थैनानै थाबाय? एथ' मबाइल मोजाङानो माब्रै? बेफोरखौ उनाव रायलायबाय थागोन। दे अमा राजा नारजि बुदां जिराय। आं जिरायबाय थाथ'लालै थांनोसै। गोथाव सिमां जमहैनांगौ। नारजि बुदां थांनोसै दे। दे नारजि बुदां जिराय। दाउसो देलाय मा ओंख्रि संखो? सबायजों ना गोरान। ओमफ्राय नोंनि मबाइला बै गाज्रि जाखो दे? बेफोरखौ उनाव सोंबाय था दे। मैगङा अमा राजानि गारियाव थाबोबायलै। ओइ अमा राजा र' मैगङा। नारजि बुदां नों दिनैसो जोंहानाव फैथारबायना नारजि? लामा आन्दायनानै फैनांबाय ना नों? बेनिखायनो आथिङाव जुथाबो गैया? बिदिनो होननांसिगोन। होमबालाय दै लोंनो नामा? आं दै लायनि। आं दिनै जेबो जायाबो लोङाबो आं उन्दुबाय। आयौ बाला उन्दुबायबो? जेबो होननांला दे उन्दुथोंसै। मानसिया एसे टेनसनाव दं। नुनायावनो बिदि नुखादों। ओमफ्राय बम्र मबाइलानोथ' मानो गाज्रि जाखो नोंनालाय? बोरैबा गाज्रि जाबायलै गोग्लैनानै। ओमफ्राय नै मैगं लाबोदोंमोन आं। ओमफ्राय फुजानि जेबो लाबोनो हायासैलै। गाबोन फैसा होगोन नोंसोरो फुङावनो थांनानै बायहैदो दे बिमा फिसा। ओइ बम्र नों जोंनि थाखाय जोबोद खस्थ' मावो। नोंथ' जेबो लाया। जोंनि थाखाय नों इसिबां सान हर जाजासे खामानि मावो। नोंनिफ्राय आं जेबो लुबैया मिथिबायना? खालि नोंल' मोजाङै थाबानो जाबाय। अब्लाबो गोसो जायो होनो फेस्टिभेल सिजनफोराव। सामफ्रामबोथ' होबाय थानो हायाना। जेबो नङा बाल। नांथारगौ होननानै जेबो खोथा गैयाना। आं मालाबा बुजियाव रागा जोंनानै बिफ्लांनाय जायो आरो। नाथाय नोंनिफ्राय मोनाबासो आं दुखु मोनगोन बे नङाना? ओइ बम्र फिसानोलाय माबा मोनसे खालामनानैबाबो होगोन ना। नों गावल' मानो टेनसन लायो दे? आरो आंनोथ' जेबो नाङाना। आंनालाय दंखायोना। जोंनि थाखाय गाव इसिबां सान हर जिरायालासिनो खामानि दामावबाय था मिथिबाय? दे मैगङा आं ओंखाम खुना होफैनोसै नोंनो। जागोन दे मैगङा आं आखाइ आथिं सुहैनोसै। बम्रआ आंखौ थगायथारदोंहाय बे मबाइलखौ गाज्रि जाबाय होननानै। मबाइलखौ फाननानैसो लाबोआखैथ'। आयौ मा जाबावगोन दे बिदिबा? मबाइलखौ फाननानै लाबोदोंबा?